दिनै सिङाव झारबारि प्राइमारिनि सिङाव थानाय वेस्ट बांलाजरा गामियाव 320 जन इउपिपिएल बिजेपि आरो बेलेग बेलेग दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै हाग्रामा महिला सारनि नुजाथिनायाव जयेन जाफैदों आरो बिथांमोनखौ जोङो इउथ बिपिएफ बिएसइउ बा ओमेन बा बिपिएफ दोलोनि जानानै गोसो गोथारै जोंनि बिपिएफ दोलोआव बरायना लाबाय आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय 2025 नि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ नैबे बनगाव समस्तिनिफ्राय केन्डिडेटआ जायानो जायाथों मानो मोजाङै देरहालांगोन जों बेखौ आसा खालामनो हादों। बिसोरो भुल बुजिनानै थांदों। दा मोनसे समाव बिसोरो जोंनि दोलाव फैफिनजोबगोन जों बेखौ आसा खालामदों। बिथांमोना थारमाने जोंनि बिजाथिया सोर जागोन सोर जाया सानै साथाम जिग्रा थानायखाय गोनो गोथो जानानै गोबाङा बेखौ फुराना लिडार हिसाबै सिनायोमोन नालाय बिपिएफ दोलोनि कर्मिफ्रा बेजों थांफ्लांदों। हयथ' बिथांमोना बिटिसि इलेक्सननि आगोल गासैबो बिपिएफ दोलोआव ज' फैफिनजोबगोन जेला पिक्सारा क्लियार जायो जोंना केन्डिडेटनिया सोर मोनमारगोन बेखिनिखौ जोङो नुहुरदों आरो। जिहेतु बिसायख'थि फैगासिनो दङ आवग्रिनो हागोन होनना सानो? जोङो जथेस्थ' मोजां पजिसनाव दङ। खमावबो जोङो 25टानि बारा देरहानाय पजिसनाव दं दा बिटिसिनि 40टा समस्तिनि गेजेराव उदालगुरिनिफ्राय लानानै जोंनि गसाइगाव पर्बत जरासिम आरो जेराव जोङो दा जोंनि कर्मि बिएसइउ ओमेन इउथ गासिखौबो वार्कार्सफोरखौ लानानै सावरायगासिनो दङ। जेरावबो जोंनि कर्मिफ्रा बिराद गोसो गुदुं आरो बिसेसके रायजो राजाफ्रा एबार दा प्रमद बर' बिथांनि जानाखि सरकार इउपिपिएलनि दैदेननाय बिटि सरकार बिथांमोननि सायाव गोबां खुद्रिनाय रागा जोंनाय दंसै। बिथांमोना गावसोर जे खोथा होदोंमोन बेखिनि खामानिखौ रायजो राजाफोरनो मावना होनो हायैनि थाखाय रायजो राजाफ्रा रागा जोंनानै खुद्रिनानै दा जेरैबो बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय राजि जानानै दं। जों समाय होनो हायाखै। जेला जोङो जायगा मिटिं खालामगोन बैयाव बिथांमोनखौ जगदान खालामगोन। आरो जों नुदों बिटिसिनि मानगोनां इएम फेरेंगा बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोखौ हाग्रामा महिलारिखौ बिपिएफ दोलोखौ सिफायनानै बिजेपिआव जयेन जागोन होननानै बिथाङा अपप्रचार खोथा खालामदों। नंखाय खोथा बियो बेसलेस खोथा। फेरेंगा बिथाङा जानला मोनला अभद्र भाषा बाहायनानै खोथा बुंग्रा एक नाम्बार जुदि मानसि बिथाङा होमबा बिथाङानो बिटिसि बासियाव बिथांनिख्रुइ गाज्रिसिन अभद्र शब्द बाहायनानै बुंनो हाग्रा मानसि गैया होननानै जों सानो। बिथाङा इएम पदबिनि जा मर्यादा बेखौ बिराद मानहानि खालामबोबाय। जानला मोनला लागाम सारा फास्लां फुस्लां खोथा बुंनानै दा बिथांनि खोथाखौ जोङो निन्दा खालामो। बिथांनि बे बिपिएफ दोलोआ सिफायनानै बिजेपिजों सामिल जानो नागिरदों होननाय खोथाया नंखाय, बेयो अपप्रचार। बिथांखौ जों खावलायो बेफोरबायदि जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानायस्लाय गावनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानाखि समयसा दंफां सिखावफ्रा दंफां खावनाय मानसिजों आरो मैदेरजों गाथारलायबाय थानाय समयसा जानाय बेफोरखौ समाधान खालामनो नाजा। रायजो राजानि हा हुनि समयसाखौ समाधान खालामनो नाजा। जिहेथु बिथाङा हानिबो लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टबो इएम जोंना गोबां बर'आनो जा गरखाफ्रानो जा बङालियानो जा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा हानि समयसायाव भुगिनानै दं। बैखिनिखौ समाधान खालामनो नाजा। बिथाङा बिदि जानला मोनला अजन गैयै फास्लां फुस्लां खोथा बुंनाय बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था आरो गावनि इएम पदबिनि जानाखि मर्यादा बेखौ बासायनो नाजा। जों बेखौ खावलायगोन बिथांखौ।